खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनानै थाबाय दा भिडिअ मोनसेयाव जानो थांगासिनो दं नोंथांमोना मिथिखासिगौ नङा होमबा ओरै स्क्रल डाउन खालामबानो खालि रसमा बुजादों रसमाया सनानि मेडेल मोन्दों रसमाया गल्ड मेडेल मोन्दों रसमाखौ दल दामै दामै बरायदों बेफोरबायदिल' आरोना खोथायाहाय आरो जानांगौ रायजो राजा बिथांमोनाबो माखासे जायफ्रा ससियेल मिडियाआव नुदों बिथांमोनाबो गोजोननाय मोनाखै माखासेया मिनिनाय रंजानाय लादों खुसि लादों नाथाय गाबोनो बै हिनजावसाया हठाथनो सुइसाइड जायोब्ला हार्ट एटेक जाना थैयोब्ला माबा मोनसे फासि नांना थैयोब्ला गिबियावहाय आफादगिरि आरो नेहाथारि थांनो रेडि जाखा थानानि दालि ओंख्रि जानो बे समावहाय आं लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलिया जानो हागौ जेन नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ बेजोंनो टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों आरो मा थांखिजों नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोननि सेरावहाय बानायदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनाय नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरो माब्लाबा भिडिअखौ स्किप खालामनाङा स्किप खालामनानै जुदि नायब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर थ' नालांदो बिदिब्ला भिडिअखौहाय माने फेसबुक माने फेसखौ ओरै स्क्रल डाउन खालामबानो खालि रसमा बुजादों रसमाया सनानि मेडेल मोन्दों रसमाया गल्ड मेडेल मोन्दों रसमाखौ दल दामै दामै बरायदों बेफोरबायदिल' आरोना खोथायाहाय भिडिअखौ नोंथांमोना नायदोंब्ला जोबजासिम नायलां स्किप खालामनाङा आरो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो लोगोफोरनो जाहाथे बै गामिनि रायजो राजा बिथांमोननिसिम सौहैयो दिनै आं बेखौसो बुंनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों रसमानि गामिनि रायजो राजा नोंथांमोन आङो मेन गामिनि बै जोनोमनि गामिनिखौ बुङाखै जायबा गामियाव बिहामजो महरै मोनलांदों बिथांमोनासो दिनै बे मिटिंखौ खालामनाय जादों नालाय बिसिनि गामि बे गामि मोननैजों माने माबानानै खालामनाय जायो नालाय मिटिंखौ गिबियावनो आफादगिरि नेहाथारि लोगोसे गामिनि गासै मेम्बार्स लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि भिडिअ बरायना होथाबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलां नोंथांमोना भिडिअखौ नुदोंब्ला नोंथांमोनखौ आङो मोजां नटिसन थांगासिनो दङ भिडिअखौ स्किप दा खालाम नायलांजोब दिनैनि नैबे मुगायाव 5G मुगायाव दिनैनि नैबे समावहाय बर'फ्रा दासिमबो थार्ड क्लासाव दङ होनना बुङोब्ला मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नैबे रसमानि बिहामजो मोनलांनाय गामि बिसोरनि गामिया दङ मुलुगाव हाजार हाजार बर' हिनजावफोरा बर' सिख्लाफोरा बर' हाबा जाखानाय हिनजावफोरा हौवा गारनानै दिनै खारनानै दङ नाथाय बैसोरनि गेजेरावबो दिनै बिसार जादों सोरनावबा बिसार जादों मिथिबायना बिसार जादों जादोंना जायाखै रायजो राजा नोंथांमोन कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर बिसार जादों नाथाय बेफोरबायदि खालामाखै सेन्देलनि माला गानहोआखै दं गोबां प्रेक्टिकेलबो दङ मेगनजों नुबोनायबो दङ आरो माखासे खोमाजों खोनाबोनाय आरो माखासे ससियेल मिडियाजों नुबोनाय नाथाय नोंथांमोननि गामियाव दिनै सेन्देलनि माला गानहोनानै बेबायदि बुलाय सुलायजों इयुननि फैबाय थानायखौ मा फोरोंनो सानदों फैबाय थानाय जेनेरेसनखौ मा होलांनो नागिरदों बै गामिनि गागि दैदेनगिरिफ्रा बै गामिखौ सालायबाय थानाय आफादगिरि नेहाथारिफ्रा मा फोरोंलांनो नागिरदों नोंसोरो दिनै सारा बुहुमानो नुजोब्बाय नोंसोरो बेफोरबायदि खालामनायखौ सारा बुहुमानो मिथिजोब्बाय बेफोरबायदि पेजआव होनायखौ भिडिअ खालामनानै होनायखौ नुजोब्बाय नोंथांमोना माबायदि मिटिं खालामदोंमोन मोनसेबो लिगेलै मोजां आंनि खोमायाव खोनाफैयाखै जेसेबां भिडिअ खालामदों काट ससे भिडिअखौ मोन्दों नाथाय मोनसेबो मोजां सोरजोंबा सावरायनाय रायलायनाय गैया दायनिगिरिया हिनजावानो जा बा हौवायानो जा मोननैथिंबो मोजां नोजोरजों सावरायलायनायनि गेजेरजों दायनिगिरिया सोर दायनिगिरि बेफोरखौ मोजां बिजिरनायनि गेजेरजों मोजां मोनसे माबाजों लिगेलि साजा होजायो एसेबां इलिगेलि नङा सोरखौबा बेबायदि दायनि मोन्दों मानो दायनिगिरिबानो सेन्देलनि माला गानहोनांगौ बे नङा मानगोनां रायजो राजानोमोन खबरदार नोंथांमोनखौ बुंखादों सिगाङावनो मिथिबायना दिनै नोंथांमोननि न'खरावबो साफा गथ' दङ गाबोन नोंथांमोननि न'खरावहाय फिसा हिनजावा गुबुननि न'खराव बिहामजो महरै थांगोन गाबोन नोंथांनि न'खरावहाय फिसा हौवाया गुबुननि फिसाखौ बिहामजो महरै लाबोगोन गाबोन जुदि नोंथांनि फिसाजोआ बै न'खरावहाय बिहामजो जाहैनायाव बै न'खरावहाय जुदि बै हिनजावाबो जुदि सोलिनानै जानाय अबस्थायाव जुदि गैया जाहैयोब्ला न'खरजों जुदि एडजास्ट जाहैनो हायाब्ला हौवाया मोजां नङाब्ला बा हिनजावा मोजां नङाब्ला बे गारना खारगोन ना खारा जानांगौ माबा मोनसे माबा दङब्ला बेनावबो मा होनगोन संसारजों सोलिफानो हायाखै बियो जानांगौ माबा मोनसे दङ बेनावबो
नङाबा रावबो गावनि सनानि संसारखौ सिफायनानै लाया। ओरैबायदि दङ दे मिथिबाय, ओरैबायदिबो दङ दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबा लाइ होबानो लाफाखायो होनना नोंथांमोना आंखौ बुंगोन, कमेन्टआव बुंहरगोन। नाथाय आं बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै, खोनासं गिबियावनो। ओरैबायदिबो दङ, दिनै आं सोरखौबा बाख्नायनानै बुङाखै सोरबा हिनजावा मानि थाखाय खारो, सोरबा हौवाया मानि थाखाय गोदान हिनजाव लायो, बेनिबो जाहोन दङ। नाथाय हौवाया गोदान हिनजाव लाबोनायावहाय खिन्थु प्रब्लेम दङ दे, एसेबाबो प्रब्लेम दङ हौवाफोरनिबा। खिन्थु हिनजावा हौवा गारनानै खारनायाव हौवा माहारिखौ ओरैबायदि बुंनो हायो, हौवाया जुदि मोजां नङाब्ला, हौवाया थाखा फैसा खामायनो रोङाब्ला, दिनैनि गाबोननि संख्रि बानलु थाव संख्रि खामायनानै जाहोनो हायाब्ला आं सानफ्रामबो बबेनिफ्राय खामायना जाहोनो, बेफोरबायदियाव खारो हिनजावफोरा माखासे, आरो खायसेया देहा सोलेरनिखौ लानानै खारो। नाथाय आं दिनै नैबे मिथिंखौ लानानै रायजो राजाया जिबायदि बिसार खालामदोंमोन, बे बिसार खालामनायखौ आं एसेबो गोजोननाय गैया। आरो जानांगौ रायजो राजा बिथांमोनाबो माखासे जायफ्रा ससियेल मिडियाआव नुदों बिथांमोनाबो गोजोननाय मोनाखै, माखासेया मिनिनाय रंजानाय लादों, खुसि लादों। नाथाय गाबोनो बै हिनजावसाया हरथातनो सुइसाइड जायोब्ला, हार्ट एटेक जाना थैयोब्ला, माबा मोनसे फासि नांना थैयोब्ला, गिबियावहाय आफादगिरि आरो नेहाथारि थांनो रेडि जाखा थानानि दालि ओंख्रि जानो। मिटिंखौ खालामदोंबा लिगेलि खालाम, एसेबां इलिगेलि नङा। जाहाथे माबा मोनसे जायोब्ला बै गभर्नमेन्टनि मानसिफ्रा नोंसोरखौ बा पुलिस प्रसासना नोंसोरखौ जुदि हमोब्ला बै धारा बायदियै, बै एक्ट बायदियै, बै माखासे आयेन बायदियै नोंथांमोना बुंनो हायो जों आयेन बायदियै खारदों, बेवहाय जेबो इलिगेल जायाखै। दिनै नोंथांमोना सेन्देलनि माला गानोबाय, गाबोन हिनजावसाया लाजिनानै जुदि हरथातनो थैयोब्ला नोंथांमोना मा खालामगोन? गिबियाव आफादगिरि नेहाथारि गामिनि मेम्बार्सफोर आरो सानैसो जायबा भिडिअ फुटेज जाबाय, थानायाव हाबहैदो, जेला जाहैदो, ओंख्रिया जाहैदो सानफ्रामबो। दा बेनिखायनो आं बुंदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि नैबे 5G मुगायाव बयनिख्रुइ थार्ड क्लाससिन गामिया नैबे रसमानि बिहामजो मोनलांनाय, रसमाखौ मोनलांनाय गामिया। आं आसि थुनानै बुंबाय, नोंथांमोना मा बुङो? आं आसि थुनानै बुंबाय। बेबायदि जानाङालै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। मैदेरा आथिं थोंब्रैयानो गालुनो, मैदेरा आथिं थोंब्रैयानो गालुनो, बे मानसिया आथिं थोंनैया मानो गालुना जानो? गोरोन्थिया जाबाय दे, आं बेखौ मानिनानै लाबाय, नोंथांमोनाबो मानिनानै लादो, गोरोन्थिया जाबाय। खिन्थु गोरोन्थिखौ बिजिरनायनि माखासे मा होनो लिगेलनि माखासे लाइन थायोना, बेखौथ' मोजां बिजिरनो हायो नोंथांमोना, मोजां सावरायनो हायो नोंथांमोना। मोजां सावरायनायनि गेजेरजों थान्दा माइन्डजों मोजां सावरायनानै, दे हिनजावसाया दायनिगिरि जाबाय, दे हौवासाया दायनिगिरि जाबाय, दिनैनिफ्राय नोंसोरो सोमोन्दो गैलायलाबा गैलायला, थारला बुंदो, जों नोंसोरखौ फाथैलाय बिसि होनोसै, बा ओरैबायदि खालामनोसै, मोनसे मोजां सावरायनो हायो। मा नोंथांमोनालाय सेन्देलनि माला गानहोनाय, बुला बुसि खालामनाय, ससियेल मिडियाआव भिडिअ खालामनानै भाइरेल खालामलाबायना लाखो? इसिबां लासिंसिं नोंसिनि गामिया, बै रायजोनि गावबुराफोरा, प्रेसिडेन्टफोरा, बे आफादगिरि नेहाथारिफोरा एथ'ग्राब बुर्बक जाम्बा, हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रासो नामा? बुजिनाय गैया नोंसिनाव, एसेबो साननाय हनाय गैया दिनैनि दिनाव बेफोरबायदि मिटिं खालामनो, बेफोरबायदि सेन्देलनि माला गानहोनो। दुखु मोनदों आं बहुतनो। जोबथारनो आं बेखौनो बुंगोन, मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, इयुननि फैबाय थानाय समावहाय जाय गामिया बेफोरबायदि मिटिं खालामदोंमोन, इयुनाव सोरनिबा दायनिगिरिखौ मोनबावोब्ला, नोंथांमोननि गामियाव सोरबाया बिदि जायोब्ला बेफोरबायदि दाखालाम। आं सिगाङावनो बुंबाय थाखाबाय, नङाब्ला सानसे नङा सानसे नोंसोरो फासिगोन। मोनसे बाथ्रा दङ, आपना टाइम आएगा, नोंथांमोननिबो सम फैगोन। दिनै नोंथांमोनाबो न'खराव जानांगौ फिसा हिन्जाव फिसा हौवा दङ, बिलाइनायनि सम बिसिनावबो सफैगोन। गाबोन जुदि नोंथांमोननि गथ'आबो जायोब्ला, अब्ला नोंथाङाबो नोंथांमोननि न'खराव बेफोरबायदि प्रसेसन जायोब्ला बेफोरबायदि खालामगोन नामा? नोंथांमोना खालामनाय नङा गाव गावनिखौ। बै समाव बुंगोन, आंनि फिसाखौ हगारदो रायजो राजा नोंथांमोन, बे खोबसिखौ, बे खननैखौ, बेफोरबायदि बुंगोन। दा बेनिखायनो आं बुङो, गोजौ नायखोना खुदै गारोब्ला गावनि मोदोमावनो नांफिनो। मालायखौ दा मुगै, गावखौ मुगै हायोब्ला, आंनो गाज्रि होननानै गावखौसो मुगैनानै ला हायोब्ला, मालायखौ दा मुगै। आं बुंखादों दै, मालायखौ दा मुगै, गावनो मुगैनानै ला। नों गोजौआव जुदि सोरखौबा नायखोना खुदै गारबायब्ला बे नोंनि मोदोमाव नांफिनगोन। बे गनाय नङा मालाबाबो, इसोराबो बेखौ मानिनाय नङा। थारैनो नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ बिथांमोनाहाय मा राव लानानै, मा थांखि लानानै दिनै बिथांमोनफोरनि बायदि फंनैसो बाथ्राखौहाय नोंथांमोननि सेरावहाय सेयार खालामखो। आरो बेनि गेजेरावहाय आं बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ फोलावबावगोन होननानै आं सानाखै। आंनिख्रुइ नोंथांमोना अलरेडि मोनथिसिननाय सुबुंखा नङा होमब्ला, ओंखायनो आं जेनेबा बांद्राय बुंनानै भिडिअखौ जेन फोलावलियासै। आरो जोबथारनायाव मोनसेल' बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव आं रिकुवेस्ट खालामो, बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आं फिन खेब लाबोफिननायावहाय आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ हाजासिम सेयार खालाम, लोगोसे लाइक, कमेन्ट
एन्ड साबस्क्राइब खालामनो हागोन चेनेलखौहाय। थ' जोबथारनायावहाय बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होनो लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सौफैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।